हाय लोगोफोर, बड'लेण्ड अट' ड्राइभार इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बावहरबाय। बे समाव आङो सरलपारानिफ्राय बिसमुरि थांगासिनो। दा हर जाबाय, आं मानसि दोनहैदोंमोन, रिजार्भ लांदोंमोन आंखौ। दा हारसिंनो फैगासिनो आं नै उल्थापानिनिफ्राय बिसमुरि मोखां जानानै फैगासिनो। मा खालामनो, हारसिं गिनायबो मोनो, उफाय गैया। बिसमुरियाव गोबां मानसिफोरानो फैनानै गोदाव सोराव जाफैयो। सोरबा वेस्ट बेंगलनिफ्राय फैनाय, सोरबा गुवाहाटिनिफ्राय फैनाय, माने लेट जानानै गारि मोनफैया। बेलासिनि 3टा जाबाथाय लाइनाव गारि मोनाबाथाय बिसमुरिनिफ्राय थाङा रावबो। ओमफ्राय अट'फोरखौसो लिंलाबायो आरोना। दा ओंखायनो जोंबो थांनो बायो, मोनाबा गिलु बालु। बोरै फैफिननायाव हारसिं जायो दा, ओंखायनो थांनो बायो जोंबो। खिन्थु मा खालामनो आरो, अन्थाव बाथाव जायो सम सम। गथ' गथाय लानानै फैयो आरो थानोबो हटेलबो गैया बिसमुरियाव। दा मा खालामनो, दोनहैनांगौ जायो आरोना। बिसोरबो अननानै बुङो, नांगौबा फैसाखौनो एसे बारा लानानैबाबो दोनहैदो होननानै बुङोना बिसोरो। ओंखायनो जोंबो लांनांगौ जायो आरोना। दा बिसमुरिनिफ्राय जोङो सरलपारासिम 1500 लानानै दोनहैबाय आङो दिनै। ओमफ्राय गावसोरनो थानोबो थिनदोंमोन आरो गावसोरनि न'आवनो। आं माब्लाबा थायो, माब्लाबा फैफिनो आरो हरबाबो। मा खालामनो, बिदि मालायनि न'आवथ' बिदि थाबाय थाजायाना। ओंखायनो माब्लाबा दोननानै फैयो, माब्लाबा फैनो बायोबा आं बेयावनो थायो, बिदि आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो हरनि बाथ्रा, मा जालाङो लामायाव आरो हराव माबायदि नुयो। नोंथांमोना नायदो, सरलपारानि लामाखौ नुवाखैबा, हाग्रानि लामाखौ नुवाखैबा नायलांबाय थादो। मा खालामनो, ड्राइभारनि लाइफआनो बिदिसै। उनजों गंसे गारि फैगासिनो। बेथ' आंनाथ' लासै लासै खारो नालाय गारिया, ओमफ्राय बिसोरना VIP गारिया बिराद स्पिड खारो नालाय। ओंखायनो बिसोरनि उन नांजाबफानो हाया आरो ना। मालाय गोसा खारो, आंना लासै लासैसो नालाय। ओंखायनो ज'बो थांजाया आरो ना बे गारिजों। दा थांगासिनो आङो, गंसे गारिया अभारटेक खालामदोंमोन आंखौ। मा खालामनो, उफाय गैया, लासै लासै थांनांगोन। ओमफ्राय नै सोरबाफोर बे हारसिं जारनि खालामनो हागोन नामा बे लामाखौ? बलेर' थांबाय आं, बिसोरखौलाय बहाथो, बिसोरनि उनजोंलाय बहाथो खारफानो हानो। आं लासै लासै थांसै आरोना, एकदम खाथ्रा। बे लामायावनो मानसि गाथारदों, सानै जाबाय आरोना बे लामायाव मानसि गाथारनाया। आं बे गाथारनायनि उनाव खनबासो जाबाय आं फैनांनाया। एकदम फैया नंबाबो बिसमुरिनि मानसिफोरानो थिनहरो, मा खालामनो, दोनहैदो मादो, अनदो मादो होननानै बुङो। ओमफ्राय उफाय गैया, आंबो फैनांगौ जायो, फैसा नांगौ आंबो। ओंखायनो फाइनान्स गारि लाबाय जेथिया, एसे इसोराबो अनगोन साननानै फैयो आरो आंना। बेनि उन थांनो मोननायबालाय ज'नो मोजां जागौमोन आरोना। खिन्थु आंना गारिया जाया, बिसोरनि गारिजों थांफानो हायाना। ओंखायनो हारसिं जालांबाय। इसोरा जों दुखुथियाफोरजोंबो थाफायो, नङा होमबा? जेबो सानला आरो, थांबाय थाबाय। लासै लासै मा जायो इसोरनि आखायावसो। फैनो गोनांबा रावबो हमथानोबो हाया, नङा होमबा? ओंखायनो उफाय गैया, इसोरनि भरसाजों जोंनि ड्राइभार लाइफआ बिदिनोसै। माब्लाबा ओंखाम मोनजाया, माब्लाबा न'आव उन्दुनो मोना, माब्लाबा आङो
सोरनिबा न'आवनो थानानै फैयो आरोना बांसिनानो आं फैफिनो उसुबिदा मोनो मालायनि न'आव थानानै जोंफोरा ड्राइभारफोरा थायोबाथ' ओंखाम ओंख्रि संनानै होनो गोनां जायो आरो बायदिसिना बेदर बायदिसिना बानायनानै होलाबायोना उसुबिदा मोनथारो आं आरो बलेर' माबा माबि लोगो मोननोबो हागौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना माब्लाबा जुदि सरलपारायाव फैयोब्ला खमसे खम नोंसोरो 3टायावनो ओंखारलांफिननो हानाय खालामबानो जाबाय जाहाथे ओजों 5:30 सहैनाय बिसमुरिसिम बासआव सहैनायबा साबसिन जायो आरोना सोरांबारा ओमफ्राय दा बर्थमान बिराद मैदेरा डिस्टार्ब खालामगासिनो ओंखायनो बेलासियावबो लोगो मोनो मैदेर इसोरनि अननायाव दा आंखौ हराव फैनाय समाव लोगो मोनफेराखै आरोना बे लामाया 34 किल'मिटार आरोना माबानिफ्राय सरलपारा माबासिम 34 किल'मिटार 40 मिनिट्सनि लामामोन बियो मोजांबा लामाया गाज्रिनि थाखायनो 2 घन्टा लायो बे लामाखौ सोरबाफोर जुदि बेरायबायोब्ला एसे सोरां बारां ओंखारलांबानो जाबाय बेनिफ्राय जेसेबां सोरां बारां ओंखारलांनो हायो एसेबां मोजां आरोना बिराद खालामनानै हारसिंसो रावबो गैया आङो दा नै माबा 7 नम्बर हाजोखौ थांबाय दा मानसि गाखोनाय बे जायगाखौ सफैनोसै आरोना जेराव मानसिया एकदम गाथार जानानै मेलेम सेलेम गजोबनानै बे जायगायाव एसे दंफां मुरा बायदिसिनाजों सावनानै दोनबाय आरोना आं नै हाग्राबारि जेबो नुखाया नोंथांमोना नायनो हागोन नै हाग्राबारि जेबो नुवा अब्लाबो उफाय गैया ड्राइभारलाय मा खालामनो बेयावनोमोन सासे नेपालिखौ गाथारनाया बियो इंलिस स्कुलनि मास्टारमोन आरोना ओमफ्राय बिसोरो सानैमोन सासेया एसे उन्दैमोन आरोना ओमफ्राय बियो जायबा सालायदों बेखौ गाथारदों आरो मानसिया स्कुल मास्टारमोन आरो एसे खोमा खोनायामोन जाहैदों ओमफ्राय हेलमेटबो हमबायना ओमफ्राय जिंजों सालायनायाव बे मैदेरानो हाग्रा लामा खाथियाव गसंना दंमोन आरोना ओमफ्राय सुनायजों हानहरनानै बोख्लायनानै गाथारदों जाहैदों ओमफ्राय बे उन्दैया खारबाय आरोना साहाजों खारनानै ओमफ्राय जेनथेन बासायबाय आरो ओमफ्राय दसे नेनानै बेलेगनि गारिजों गाखोनानै थांबाय आरो थांनानै ओमफ्राय न'आव खोन्थाहैबाय बिदि जादों आरोना नोंथांमोनाबो जेसेबां फैनायखौ गिनाङा माबा मोनसे खामानि मावनायाव साक्सेस खालामनो थाखाय बिराद खस्थ' खालामनांगौ जायो बिराद गिनायफोरखौ गारनांगौ जायो हारसिं बेबायदि गारि सालायनानै फैनाया बेसेबां दावबाय हारि दावबायारि जानांबाय एसे मोजां मोनो लोगोसे मेथाइखौनो खनस्रा लांबाय थानोसैलै बिदिनो गिनाया दङ होमबाबो मेथाइ खनबाबो सिङाव थाथारो आरोना जेसेबां सान एसेबां गिनाया एसेबाबो थायो माने हाग्रा गेजेर नालाय ब्ला ओंखारजानो गिनांगौ आरोना नांगौसो दा बिदि ओंखारनो हाबाथ' नोङो खारनो हायो ना मानो हायो ओंखायनो
लोगो मोनफेरा नांगौ जायो आरोना दा आङो दिग्लि सफैहां जाबाय किल'फोरा बे दिग्लि सफैबाथाय गोसोआनो स्रां मोनलायखायो आरोना बबेबा जायगा माब्ला मोनफैगोन सानबाय थायो आरोना बे लामाखौनो दिग्लिखौनो बे सफैबासो गोसोखौ साफा स्रां मोनो आरो मैदेरा बे ससेयावबो थायो थानाया होमबाबो मानसिफोर खाथि सफैबाय नालाय एसे गोसोखौ स्रां मोनो आरो माबा मोनसे गारि गाज्रि जानायफोरखौ गिनाया एसे स्रां मोनो आरो मानो होनबा गारिखौ गारनानैबाबो नोङो बे जायगायाव थांनानै उन्दुहैनो आरोना ओंखायनो बेफोरबायदि टेनसनखौबो लानांगौ जायो बायसान्स गारिया गाज्रि जायोबा मा खालामगोन मा मागोन फुङावबा बेलेग खोथा फुङावबा गारि मोनो सोरनिबा गारिजों गाखोनानै थांनो हाबाय दा हरावथ' गारिबो खारा माबो खारा आरो बेसेबांबा गोबावनि उनाव गारि खारगोन बा आरो गारिखौ बोरै गारना थांनो बिदि सानो आरोना साननायजों बांसिन मानसियानो बे लामाखौ फैया फैसा सोरबा 2000 होनबाबो फैया आरोना बिराद गिदिर चेलेन्ज बियो मैदेर नामालै नङा दे बे हाग्रा जाम्फुफोरखौनो मैदेर बादिबो नुलायलाङो आरोना गिनायजों मा खालामो गेटखौ सफैबाय फरेस्ट अफिस सफैबाय गेट सफैबाय आरो लासै थांबाय मानसि दोनहैदोंमोनलै माबायाव सरलपारा जोंना दिग्लिनि गेट ओमफ्राय दा आं लोगो मोननाया फरेस्टार एसे हराव फैबा एसे दाउट जायो नालाय ओंखायनो एसे सोंलाबायदों आरो माबा गारिफोराव माबाफोर लाबोदों नामा सानो ओमफ्राय दा नै दिग्लि मोननानै गोसोआ स्रां जाबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो एसे कमेन्टआव बुजायहरदो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालाम बेल आइकनखौ थुनानै अलाव होनांगोन जाहाथे आङो बिदिनो गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना नुनाय बायदि अननानै सापर्ट खालामदो नैबे बिथां अट' ड्राइभारखौ जाहाथे नोंथांमोननो मोजां भिडिअखौ आं लाबोनो हायो नोंथांमोननि अननायाव आं जेन अट' ड्राइभारबाबो सासे इउटुबार हिसाबै खामानि मावलांनो हायो नोंथांमोननि अननायजों लामाया एकदम कन्टिनिउ बे बिसमुरि मोनजासिम गाज्रि आरोना दासो नेट नांफैबाय बे जायगायाव सफैनानैसो नेटआ नांफैदों नङाबाथ' हाग्रायाव फनबो खालामनो हाया रावखौबो माबा मोनसे जायोब्लाबो गारिया गाज्रि जाबाबो सोरखौबा लेंहरनो होननानै लेंहरनोबो हाया एकदम इसोरनि अननायाव मोजाङै सफैनायखायसो सफैनाय आरोना सफैयाबाथ' नोङो हाग्रायाव थानांगौ जायो ड्राइभारनि लाइफखौबो एसे अनदो नै उन्दुवाखै मालाय दाबो मा खालामखो लामायावलाय मा जाखो जिरायदों
गाबो जौ लाबोदोंमोन ए गैया लाबोआखै आं मानसिसो दोनहैदोंमोन ना उल्था सरलपारायाव दासो सफैदों नै जों गाबदों सना हेद मान गाबलाबायखो लामायावलाय गाबदों दे थांसै जौ लाबोदों गैया लाबोआखै आं लोङा नालाय लामायावनो नै बर' हिनजावफोरा जौ लोंनानै माने सानैजों रायज्लायगासिनो गाबगासिनो आरो सासेया ना मा जाबावनो बर' हिनजावफोरनिबो लायोबालाय मा दंसै आरो जानाय लोंनाय ओरैबाबो सानसेबाबो लोंबाबो जाबाबो सानसेबाबो थैखागोन साननाय थायो आरो ओंखायनो लोङो जायो इन्जय खालामो लायो गामि सफैबाय नालाय नै सेंग्रा सासे साइकेल माबालांदों आरो सालायलांदों बेखिनियानोसै भिडिअ'आ नोंथांमोना अननानै शेयार खालामला बायदो लोगोफोरजों